बोथोरखौ बिजिरदो नै लोगोनो गावखौ सिनायदो जिसु ख्रीष्टनि फैफिननाया खाथि जाथारबाय हनै जिसु ख्रीष्टनि फैफिननाया खाथि जाथारबाय नै लोगोनो हाथासे गोसोआ नोंनि लोरबां जादोंबा इसोरखौ नों गोसोआव बावगारनो सानदोंबोला हाथासे गोसोआ नोंनि लोरबां जादोंबा इसोरखौ नों गोसोआव बावगारनो सानदोंबोला जोबनाय बोथोराव नोंनि जिउआ खारबायब्लाबो गनाय नङा नों बे संसारा जोबनाय बोथोराव नोंनि जिउआ खारबायब्लाबो गनाय नङा नों बे संसारा गांहाबनानै थानाय एन्सुलाफोरनिसो आदार जागोन गांहाबनानै थानाय एन्सुलाफोरनिसो आदार जागोन नै लोगोनो गिलु बालु बोथोरनिफ्राय नोङो बारग'नोब्ला दुंहाव सालायनिफ्राय नोङो खारग'नो सानदोंब्ला गिलु बालु बोथोरनिफ्राय नोङो बारग'नोब्ला दुंहाव सालायनिफ्राय नोङो खारग'नो सानदोंब्ला थांनानै थासान्दि समाव इसोरनि गाहामा बावथारनांगोन संसाराव बिदा फंबायफोर थांनानै थासान्दि समाव इसोरनि गाहामा बावथारनांगोन संसाराव बिदा फंबायफोर अब्लासो नोंनि जिउआ फोरबो इसोरजों आजावजागोन
अब्लासो नोंनि जिउआ फोरबो इसोरजों नाजावजागोन नै लोगोनो बोथोरखौ बिजिरदो नै लोगोनो गावखौ सिनायदो जिसु ख्रीष्टनि फैफिननाया खाथि जाथारबाय हनै जिसु ख्रीष्टनि फैफिननाया खाथि जाथारबाय